माबासोहाय हाथायसो गराइ आथिङा बारा मोजां जाया मेवायाव माबायाव औवायाव गराइ आथिंखौ दाननानै जानांगौ। बोथिसे जालायबाय आंहा दिनैहाय बायनांलालाय ओंख्रिया। लोगोफोर मेवा लांफैदों आंहा बागानाव मेवा दिनै फ्रि टाइमखाय आङो बागानाव फैना एसे मेवा लांफैलायबाय। मेवा जानोसै फ्रेस गोथाव जायो मेवाया। दाम गोदानासो बाजारनिया बासियाफ्रा थावा राखावरासि। औवा फानहरदों नालाय एसे थावासि जाद्रायबाय बेखौ नायफैथावथाव मेवाखौ एसे लाबाय। आरो गिदिर नङाहाय औवा गुबैनिसो ओमफ्राय औवा गुबैनियानो गोथाव जायो जानो। नै आदै थाम्फैजोब मसाजोब आयु बे जागोना जालासै बेलाय। दुगैनो लुगैनो हाला जि थाम्फै जा हाग्रा थाम्फै। आदैजों आंजोंसो फैदों थफ्ला लाग्रा आदैया। आयौ जि थाम्फै अरजा जोब्बायहाय। आयौ मेवा जानोसै लोगोफोर ओमफ्राय ओरैबादि गरम ना मेवाया मैया दाननायसो ओमफ्राय दिनै फुङाव नै जानोसै हाथेनानै फ्रिजआव आराम सोनानै दोनदों। सबायजों जानोसै लोगोफोर गरमाव अनला जाला सबायजों मेवाजों जानोसै। ओमफ्राय जोंहा गद'बो दङ गद' होनाय जायोना मिरामिस जायो नायनोसै। बेदर होयो गोथावखौ मा बिरजिनो बेदर जायैफ्रालाय। आयु फ्रिजआव दोननायखाय गुसु आराम दांनो। औवा गुबैसो दे लोगोफोर ओमफ्राय औवा गुबैनि मेवायाबो गोदै गोथाव जायो। आंहा एसे गुवार हाबासो मोजां मोनहाय लाबदांबासो फ्राम होनलायनो अरनानै जानांगौ। नै लोगोफोर आंहा खारैजों मेवा रुदों। अबयस्से आं सोर मारै सङो बेखौ मोनथिया खिन्थु आंनि फरमुलाया खारैजों बिदिबो रुग्रोयो आं होमबासो मेवाखौ गोथाव मोनजायो गुरैनो। थावजों एवबाथाय एसे माबा रुया मोनो आं बेखायनो बिदि रुग्रोयो दैजों खारैजों। ओमफ्राय नै ओरैहाय सबाय रुनानै लाबाय अपेन रुदों दिनैहाय कुकाराव रुवाखै। बेखौ लागायगोन मोनथामजों संसै मलहायलि होथारसैलाय। सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु गासिबो देखानाय। मेवाखौ रुनानै दोनदोंमोन नालाय खारैजों ओमफ्राय नै एवबावनोसै बेदरजों। सारायाबो हमखायाबानो मोसायसो माथो मोजांबो एवजाया। आराम एवनानै जहोनानै सबाय सम्बार होनोसै।
सबाय समबार होबाय लोगोफोरनो दै हरबावनोसै ओरैबायदि मोजां एवखाबायना अमाजों आरोबाव दै हरबाना आराम रुनोसै सोर सोर जाफेरखो सबाय मेवा अमा ओरैबायदि गोथाव जाखायो लोगोफोर फाइनालि लोगोफोर आंना सबाय अमा मेवाया मोनबाय गांला गांलाबथारनै मेवाया संख्रि बानलु नांजोब्बाय टेस्ट खालामबाय आङो खांनोसै मोनबाय दे लोगोफोर नै ग्रेभियाबो जा साइज जाखाबायना सनाफोर मादे जाखांसैलाय नै मेवा सबाय होनबाथाय आंनि ख्राम ख्राम होलायखाङो गुसु जानायनि बाव लादों दे लोगोफोर आङो बिखा आरो कबिफोरजों अमाजों एसे एवबावदों अमा दिनै ओमफ्राय बिराद गरम जानोसैहाय लोगोफोर जाबायानो मा जानोसै टाइमाबो हास्लाबला नै बिराद लेट जाबाय मैगं ओंख्रि संनानै थाब थाब जानानै दखानाव थांसै मानसिफ्रा खालि अनलाजोंल' जायो खिन्थु सबायजोंबो गोथाव मोनजायो गोदाय मोनलायखायो माखौ जाथ्र' मोदोम गोजाबाहा मेवाखौनो जि बुरजा लाखाबाय आं लगायलि हरथारसै
सान्दुं गोसा थां थां